तो गाइस बयखौबो आंनि गोदान भिडिअ'सआव बरायहरनाय जाबाय लोगोफोर। तो दिनै जोङो बिराद दुखुनांथाव बाथ्रानि सफैबाय। तो जों ब्लग भिडिअ बानायनाय जादों मोनसे एसे गुसुङैनो बारा गोबाव खालामथाराखै जों ब्लग भिडिअखौ। तो जोंना आदाया एसे इंगेज जानानै दंना बारा माबायाखै बियो एसे दुखु जानानै दं मानसिया। देहाया एसे खस्थ' मोनदों आरो दाख्लैनिफ्रायनो लोमजाबाय थानाय। दाख्लै जों फार्स्ट भिडिअ बड'लेण्ड जोहोलावनि भिडिअस बानायदोंना। तो बेनिफ्रायनो बे मानसिया एसे दुरबलखामोन आरो। तो एक्सुवेलि थेवबो जोङो बेखौ साइकेलजों लांनानै लागायहैदों जोङो। मोजाङानो जादों। साइकेलजों लांनानै जोङो लागायहैबावदोंसो भिडिअसखौ बानायनानै नाय रायजोफोर। What is this? I don't know what this inside going. माला लोमजानायनि गाइस एसे दुरबल मोनदों। बिथाङा दुरबल थारमाने एंगेलाबो फेन्दा खनायावसो गाइस बिराद दुखु नांथाव। माबायदि मोनदों नों देहाखौ दा? दाथ' थोड़ा बहुत अच्छा लग रहा है। बाद में क्या होगा मुझे पता नहीं। तो बिथाङा जों मोनसे दहाय फुङाव एसे गोदान भिडिअस बानायदोंमोन नाजादोंमोन जोङो। बिथाङा हायाखै। आंनोथ' बेयाव माबायानो गैयामोन, इन्टारेस्ट एक्टरनि जानांगौआनो गैयामोन। तो लोगोफोर आंखौ आदाया जोंना जानो थिनबाय डिरेक्टर बाबो गाइस एंगेल जानानै दं जोंना। तो जियानो जा लोगोफोर जों बारा गोबाव खालामथाराखै। भिडिअखौ जों माने भिडिअ दोंसे हगारनो नागिरदों नालाय बेयो जाफुंजोबनाय नङा आरो बिदिनो थुलार स्टाइल जासिगोन। माने सर्ट जासिगोन। जों उनाव खालामफिनगोन बे भिडिअखौ। नोंथांमोना नायबानो नाजागोन ना? नाजागोन। गाबोन जागोन ना जाया ओमफ्राय? गाबोन समफोर बेबायदिनो बानायबावगोन। थारमाने जोंना आदाया बिराद खस्थ' जानानै दं। माने डाइरेक्टराबो आंनो, केमेरामेनाबो आंनो, एडिटिंमेनाबो आंनो नालाय। आरो एक्सुवेलि एक्टराबो बेनोबाव जानांगौमोन। तो जानायासै बिथाङा आंखौ दोनदोंमोन। दा माथो खालामबावनो जायासै जोंना भिडिअस बानायबाबो। तो गाइस एसेनोसै। आरो जोंना दोंसे सं फैगासिनो नेबाय थागोन आं। बे गानखौबो आं खननानै नोंसोरनि सिगाङाव देखायगोन। आं मोनसे खोथा बुंनो। तो लोगोफोर गाज्रि मोनाबा आं मोनसे खोथा बुंनो नागिरदों। तो नायाबा नाया मिथिबाय सानै साथाम मानसि थारमाने जोंना साबस्क्राइबारा 86 जाबायमोन गाइस। तो बेयाव 86आव माने सानै खमायदों। तो सानफ्रामबो बियो 86 जायो। औ आनसाबस्क्राइब। ओमफ्राय मानो बिदि खालामनांगौ? नायाबा नायनो नाङा बिसोरो गोदाव सोराव। जोंहा दुखु मोननाय दङ गोसोआव। नोंथांमोननिसिमबो बुंथिनाय जाहैबाय जों लाजिया फांजिया गाइस। तो गाज्रि मोना नोंसोरबो आनसाबस्क्राइब होग्राफ्रा। नायाबा नाया। थेवब्लाबो बिराद दुखु मोननाय दङ जोंहा। थारमाने जोंहा जाहांगासिनो दासो जाफुनाय ना। एसे जाबाय साननानै जों नायबाय थायो भिडिअ हगारनो हायाबाबोथ'। ओमफ्राय जोङो नायनानै मोनो सानसेयाव 86 नुगोन, अखानायै सानसेयाव 84 नुगोन गाइस। तो जों बिराद गोसोखौ दुखुनांथाव जानानै सफैबाय, दुखु नांनानै दङ। तो जेबो नङा, जों बानायगोन। थेवब्लाबो नोंसिनि गेजेराव नाजाबाय थागोन जों। तो गाइस बाय द वे इन बे एसेनोसै। जों बेयाव फैगोन सानबाय आरो गाइस। बाय बाय।